हाजोआ मानो सिरि बै दैमाया मानो निजोम बै दाउसिना मानो बिरो बै जोमैया मानो उदां सोंलु आंनि गोसोआव जावले जावले रिंखाङो हागोन दा नों फोरमायनो गोसो आंनि हाथासि सानहाबै गावखौनो बावगोमायो हो हो ला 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 गोसोआ हांख्रायो होबथायो नाथाय समा मिथिया आं मिथिया बै समा माब्ला फैगोन दैमाया लैथोजों माबोला गोरोबहैगोन सोंलु आंनि गोसोआव जावले जावले रिंखाङो हागोन दा नों फोरमायनो गोसो आंनि हाथासि बै हाजोआ मानो सिरि बै दैमाया मानो निजोम बै दाउसिना मानो बिरो बै जोमैया मानो उदां सोंलु आंनि गोसोआव जावले जावले रिंखाङो हागोन दा नों फोरमायनो गोसो आंनि हाथासि आलो गोजोनै सिथ्लासो सिबगासिनो दङ। ए आदै फैदों जिरायफै र' आं सियारलायनि। आं बावहाय जिरायनो होननानै फैयाखै। नों बिदि गोदै गोदै रावजों खामफ्लाय दावखा होनानै आंखौ बुरखायनो सानदों। खोनासं दानसोरां बिमा, आं नोंखौ फंसे रावसो होननो फैदों। नोंनि फिसाइया
आंनिफ्राय रां दाहार लाबोनानै दिनै थैनानैसो थांबावबाय नाथाय नोंसोर बिमा फिसा रांनि सुदखौबो होनो गोसो गैया 1 बोसोर जालायलांबाय सुदबो होनो मोनथिला आंनि आसल रांखौबो होनो मोनथिला हयथ' रांखौ हरदो नङाब्ला बे न'खौ नागारनानै खारदो आं दा बे समाव बबे रांखौ नोंनो हरनांगौ जाखो आरो आंनि फिसालाखौ लानानै आं बबाव थांनांगौ जाखो नोंनि फिसाइया नैबे न'खौ बन्दक होनानैसो आंनिफ्राय 50,000 रां लाबोदोंमोन बेबो सुद हिसाबैसो आयै मा जादों जेबो जायाखै फिसा नोमफ्राय रां सुद लादोंमोन बेखौ बिफैदों बे रांखौ आं सुख'जोबगोन सुद आसोल गासैखौबो बिनिखायनो नोंसोर आंनो एसे सम होदो सम होयै होयै 1 बोसोर जालायलांबाय आर सम होबायानो नों बायदि सासे बेखार मानसियासो आंनि रांखौ सुगोननो फिफायाबो सासे अलसियामोन आंनि रांखौबो होनो मोनथियाजासे जायै लोङै थैलांबायसो नोंनो रांखौल'सो नांगौ राङा मोनगोन आरो आंनि बिफाखौ बेबादि जाहाथा बुंना मा नों मा खालायनो ओइ नोंसोर माखौ मोखां नायखो बे न'आव जेसेबां जिनिस दङ बेफोर गासिबो जिनिसफोरखौ बाहेरायाव गारहर हरजोबदो ओरै बाबा रे मादैया एसे दोरोदो साला बे बारजुदोंसोलै नै बोरैबासो जाबाय माथो हामालै बाबा खारदोलै खारदो दानसोरां नों मासि गाज्रि जाखो नों मानो गिदिर मोनसा उन्दै मोनसा मानो बिदि बुनांगौ जाखो थां नों बे न'निफ्राय ओंखारलां दानसोरां आं मिथिगौ दा नोंनि गोसोआव माबायदि दाहा जादों आं आइनि रायनाय सोबानायखौ गाज्रि मोनाखै आं जाकबनि रांखौ माबोरै सुख'नो हागोन बेफोरनि फारसे सानदों दानसोरां नों बेफोरनि सोमोन्दै एसेग्राब साननाङा इसोरा अनोबा सानसे नङा सानसे लामा होखागोन बेरनिका नों आइखौ सप्ता खनसेसो नायथ'नो हागोन मानो अबाव थांनो नों मिथिखागौ आं बे गामियाव थानानै जाकबनि रांखौ सुख'नो हानाय नङा बिनिखायनो गसाइगाव टाउन सहराव थांनांसिगोन आंहा बे गामियाव नोंसिनि न'खरनि अनगा रावबो गैया बिनिखायनो नों अननानै आइखौ आं फैजासिम नायथ'दो आरो आं खामानिखौ मोनब्लानो रांखौ नोंसिनि बेंक एकाउन्टआव फाथायहरगोन बिनि फारसे नों जेबो सिन्था खालामनाङा आदा आं मादैखौ जोथोनजों लोगोसे नायगोन नाथाय नोंनि फरायनाया मा जानांगौ बेफोरनि फारसे सिन्था खालामनाङा थेंक इउ भेरि माच नैबे मटरा बेसेबां सेरसेयाव 20 रांल' हाय जेबादि बुंखाबाय बेखि गोथाव जाया जाबावगोन बियो फवासे सुदो दे जागोन
सामफ्रामबो फैबाय थादे आदा जागोन आं दानो थांथ'आ सानदोंमोन साननायालाय नाथाय थांनांसिगोन अफिसनि खामानिया जोबोद दंसोगारो नालाय आदाया माथो साख्रिसो मावोलाय औ मेरला मानसिखौ साख्रिबो सोबायलां नामसो गैया थांसै दे गाबोन फैबावगोन आं दे हगारदो गामसायाव मानो हमथाखो गाबोन फैगोन होनबायना हगारदो ना दानो इसिग्राब अननायखौ दिन्थियोब्ला बोरै जालायखो गामसाया हगारदोलै मानसिफोर नुगोन होद मेगना नुवा नामा नोंहा आंलाय सानदोंमोन सोरबासो हमथादों नोंखौनो देन आयौ फाग्ला मेंग'फ्रा मादै ओंखामा जादो न' दिनै सानसेमानि नों जेबो जायासै सादान सोराङाबा आंखौ दिनै गारनानै थांबाय आंनि सादान सोराङा आंनिसिम सफैफिनगोन ना फिनला मादै दानसोराङा फैफिनगोन मानो फैफिना जानो नोंखौ नागारनानै माब्लाबा थानो हानाय नङा बे आं मिथिगौ मादै बियो फैफिनगोन न' मादै ओंखामा जादो सोरबायदि सुबुंनि हाबा जालायखो बेलाय सोदोमस्रि गैयि आखु ओइ रथ' बोथोरानो मोजां नंथारला माबायदि सुबुं जाखो बिसोरलाय हे गसाइ नोंनि इच्छा बायदि जाथोंसै आं बेवनो दान्दिसे जिरायथ'नोसै माथो बेलासिबायबो बहाथो थांबावनो आंलाय ओइ बेगानै नै माथो पुलिसजों होसोजालायदोंसो बेथ' मानसि मोजां नङा बेगानोथ' सोरनि जाखो
सिला नार्जारि बे एड्रेसावनो आङो बे बेगखौ हैफिननांसिगोन बे बेग सिङाव गोबां रां गैयामोन नाथाय बे बेगाव गासै हानि डकुमेन्ट्सआनो दंजोबोमोन बे गासै हानि डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांनो दिन्थिनो हानायमोनब्ला जोबोद गाहाम जागौमोन जागोन नोंथां जेब्ला मोनफिनगोन अब्ला नायजागोन सार गासिबो थानायावनो जानाय जोबखाबायमोन आरो पुलिस अफिसारा फोरमायनाय बायदिब्ला मोनफिनगोन होननानै आसा होदों आरो आंबो आसा खालामो मोनफिनगोन होननानै मोनफिनोब्लाथ' गाहामानो जागोन औ नोंथां सार नैबे फाइलखौ नायजागोन नामा ना आं दिनै जेबो फाइल नाया बेखौ आंनि चेम्बाराव लांनानै दोनै आं बेखौ उनाव नायगोन जागोन सार